खुलुमबाय लोगोफोर आंनि बे खौरां बिलाइ YouTube चेनेलाव गासैखौबो बरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। जुदि नोंथांमोना निउस नायनो मोजां मोनो अब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब बानायना ला। थ' बिदिब्ला दिनैनि खौरां बिलाइखौ आं फरायथिनो आखायाव लाबाय। गिबि खौराङावनो दङ काजलगावआव मेगा हेल्थ फेयार खुंफुंदों। 5,000निबो बांसिन सुबुंफोरनो फाहामथाय होगोन। हादोरारि सावस्रि मिशननि रैखाथि सेतु बिथांखिनि सिङाव सिडली विधानसभानि सायाव बिथा खालामनानै चिरां जिल्लानि गाहाय मावख' काजलगावआव सानसेनि गेदेर सावस्रि मेला खुंनाय जायो। जिल्लानि गाहाय मावख' काजलगावआव थानाय इउएन ब्रह्म कलेजनि फोथाराव खुंफुंजानाय बे गेदेर सावस्रि मेलानि रिबनखौ जिल्ला कमिशनार जतिन बराया बेखेवनानै होयो। बे गेदेर सावस्रि मेलाजों लोब्बा लाखिनानै खुंनाय मोनसे मेलाव जिल्ला कमिशनार जतिन बराया गंसे सोरां फोजोंनानै आरो गावनि रावजों रायज्लायनानै बे मेगा हेल्थ मेलानि सोमोन्दै बुङो दि बे मेलायाव गुबैयै गं 19 नंनि गं 50 गामिनिफ्राय 18 बोसोर बैसोनि गाहायनि सा 500 हौवासा आरो हिन्जावसाफोरा बाहागो लागोन। गुबुन गुबुन जेथो गोनां बेरामफोरजों नाख्रेबजानाय सिडली चिरां विधानसभा बियाबखौ रोंगौथि गोनां डक्टरजों आनजाद नायनाय जागोन आरो देहा फाहामथाय होनाय जागोन। जिल्ला कमिशनार जतिन बराया मिथिहोयो दि बे मेगा हेल्थ मेलाखौ रोंगौथि गोनां डक्टरनि गेजेरजों गोब्राब बेरामजों भुगिनांनाय 18 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साफोरनि सावस्रि आनजाद नायनाय आरो देहा फाहामथाय होनायनि अनगायैबो गोनांथि जायोब्ला गुबुन हादोरसाफोराव गोजौ थाखोनि फाहामथाय होनो थाखाय बेबस्था खालामनायनि राहा खालामनानै खुंनाय जादों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लायाव थोजासे रोंगौथि गोनां डक्टर गैयैनि थाखाय दिनैनि बे गेदेर सावस्रि मेलायाव गौहाटी मेडिकेल कलेज, क'क्राझार मेडिकेल कलेज, एप'ल' आरो जिएनआरसि देहा फाहामसालिनिफ्राय हांख्रायहरजानाय डक्टरफोरखौ लाफानाय जादों। कार्डिय'लजिस्ट, निउर'लजिस्ट, गथ'सा फाहामगिरि, मेगन बिगियानगिरि, ENT स्पेशलिस्ट आरो गुबुन रोंगौथि गोनां डक्टरफोरा देहा फाहामथाय सिबिथाय होगासिनो दं। बे गेदेर सावस्रि मेलायाव उफ्रा कमिशनार राजीव कुमार दास, जिल्ला सावस्रि बिफाननि जथाय बिथोनगिरि डक्टर हारुन अल रशीद, JHB सिभिल देहा फाहामसालिनि सुपारिन्टेन्डेन्ट डक्टर रेजाउल करिम आहमेद, फरायसालि नायदिंगिरि बिजय कुमार बैष्णव, जिल्ला समाज अनसाय मावख'गिरि समेश्वर मुसाहारि आरो गुबुन गुबुन मावख'गिरि आरो सावस्रि बिफाननि मावफारिया बिथांमोनहा नुजाथिदोंमोन। मेगा सावस्रि मेलानि जोबनायाव जाग्रा आदार जाहोनाय समाव देहा फाहामथाय लानो फैनाय बिमा बिफाफोरा बानजायगिरिफोरनि गाज्रि सामलायनायनि थाखाय माबा मोनसे जेंना सोमजिनायनि अजदबो दैखांदों। नैथि खौराङाव दङ आसाम CM शर्माया जनायाव आइजो फालांगिरिफोरखौ हेफाजाब होनायनि चेक रानदों। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय मन्त्रि महिला उद्यमिता अनुयोग गिबि मन्थ्रिनि आइजो थुलुंगायारि मावथांखिनि सिङाव राङारि अनसुंथाइनि चेक गथायनो थाखाय धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापुरियाव थाङो। बे हाबाफारियाव सेल्फ हेल्प ग्रुपनि सा 37,000सो आइजोफोरा बाहागो लादों, जाय ओनसोलाव आइजो फालांगिरिफोरखौ हेफाजाब होनायनि मोनसे गोनांथार आगान दिन्थियो। बे हाबाफारियाव गिबि मन्थ्रिया गावनि बाख्नायनायखौ फोरमायनानै बुङो दि आं माब्लाबाबो मोनसे जायगायावनो एसेबां गोबां आइजोफोरखौ ज' जानाय नुफेराखैमोन। 40,000 बिमाफोरखौ जयै नुनाया गोमोथाव आरो गोसो बोनो हानायमोन। आइजोफोरनि फालांगिखौ मदद होनो आरो जौगाहोनो सरकारनि नाजानायनि बाहागो महरै साफ्रोमबो आइजोफोरनो 10,000 रांनि चेक होनाय जादों। बे हाबाफारियाव PM प्रधान बर'आ, सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु, मन्त्रि प्रशान्त फुकन, MLA भवन पेगु आरो गावखुंथायारि आफादनि गुबुन गुबुन गाहाय मावफुं सोद्रोमाफोरजों लोगोसे गोबां मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादों। बे मावफारिया आइजो फालांगिरिफोरखौ राङारि मदद होनो नाजायो, बिसोरखौ गावसोरनि फालांगिखौ जागायजेननो एबा जौगाहोनायाव मदद होनो आरो ओनसोलनि रांखान्थियारि जौगानायाव बिहोमा होनो नाजायो। बे चेकफोरखौ राननाया आइजोफोरखौ गोख्रों खालामनो आरो बिसोरनि गेजेराव फालांगियारि गोहोखौ बांहोनो सरकारनि गुवार नाजानायनि मोनसे बाहागो, जायनि गेजेरजों हादोरसानि रांखान्थियारि जौगानायाव बिसोरनि सांग्रां बाहागो लानायखौ रोखा खालामनाय जायो। थामथि खौराङाव दङ BPFनि दैदेननाय बड'लेण्ड सरकारा गावनि समफारिखौ जागायजेनबाय। BTC एसेम्ब्लियाव सा 30 सोद्रोमाफोरा समायखिरा लाबाय।
प्रमोद बरो, राकेश ब्रह्म आरो रेखा रानी दास बर'आ गावारि जाहोननि थाखाय BTC एसेम्ब्लियाव नुजाहैयाखै। बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलाव मोनसे गोदान मुगा जागायजेनबाय मानोना बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFआ मावख'आरि महरै मैया बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलआव गोदान समफारिखौ जागायबाय। मैया BTC बिधान सभानि सा 36 गोदानै सायख'जानाय सोद्रोमाफोरा क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय BTC एसेम्ब्लि हाउसआव समायखिरा लायो। बुंथिगिरि त्रिदिप दैमारिया समायखिरा लानाय हाबाफारिखौ दैदेनो। गासै सोद्रोमाफोरानो समायखिरा लायो। गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी आरो लेङाइ गाहाय रिहन दैमारि बिथांमोनहा जथुम्मानि समाव समायखिरा लाहैयो। बे हाबाफारिया बड'लेण्ड ओनसोलारि ओनसोलाव BPFनि दैदेननाय गोदान खुंथायनि मावख'आरि जागायनायखौ फोरमायो। साथाम सोद्रोमाफोर फारियै प्रमोद बर', राकेश ब्रह्म आरो रेखा रानी दास बर'आ गावारि जाहोननि थाखाय बे हाबाफारियाव बाहागो लानो हायाखैमोन। बिथांमोनहा फैगौ जथुम्मायाव गावसोरनि समायखिराखौ लागोन। फोरबोनि मोनसे मुंख'जाथाव आखुथाया जादों बेयाव गोबां रावफोर बाहायनाय। सा 36 सोद्रोमाफोरनि गेजेराव सा 15आ बर'आव, सा 14आ इंराजियाव आरो सा 7आ असमियायाव समायखिरा लादों। बे गोबां रावारि समायलानाय हाबाफारिया बड'लेण्ड ओनसोलनि हारिमुआरि खौसेथिखौ गोमोथावै दिन्थियो। गोदानै दाफुंजानाय एसेम्ब्लिजों गासै बड'लेण्डनि सुबुंफोरा गोख्रै जौगाखांनाय जौगा बिथायारि दाथाय आरो बांसिन रोखा खुंथायनि मिजिंथिदों। गोदानै सायख'जानाय BPFनि दैदेननाय सरकारा बड'लेण्ड ओनसोलारि ओनसोलखौ गोजोन आरो दावगानायनि मोनसे दिन्थिनेरसोन महरै सोलायनायनि थांखिजों सोलोंथाय, सावस्रि जोथोन आरो गामियारि जौगाथायनि फारसे गोसो होनो समायखिरा लादों। ब्रैथि खौराङाव दङ बिसायख'थियाव देरहासारनायनि उनाव BTRखौ सिबिनायाव गावखौ आबुङै बावसोमगोन होनना रिहन दैमारिया समायखिरा लादों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRनि गोदानै थिसनजानाय लेङाइ गाहाय रिहन दैमारिया बावैसो जालांनाय BTC बिसायख'थियाव गोसो गुदुं हेफाजाब होनायनि थाखाय भैरबकुन्द बियाबनि थागिबिफोरखौ गोसो गोरबोजों साबायखर बावहरो। बिथाङा ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय गावखौ आबुङै आरो गोथार गोसोजों बावसोमगोन होनना खोथा होयो। दोलोनि सोद्रोमाफोर आरो जायगानि थागिबिफोरनि होंगो दोंगोआव बाहागो लानानै दैमारि बिथाङा भट होगिरिफोरनि गोख्रों मददनि थाखाय साबायखर बावहरो आरो बे देरहानायखौ हानजायारि नाजानाय होननानै बुङो। बे देरहानाया आंनि थाखायल' नङा, बेयो बयनिबो थाखाय दं, जाय आंखौ हेफाजाब होदोंमोन होनना बिथाङा बुङो। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFनि गागि दैदेनगिरि बिथाङा दोलोनि जाफुंसारनायखौ बिथांमोननि नाजानायाव गावनि लोगोफोर आरो गुदि थाखोनि मावथिफोरनि गोख्रों बावसोमनायनि थाखाय बाख्नायदों। गावनि नोजोरखौ फोरमायनानै दैमारि बिथाङा बुङो दि बिथाङा सुबुंफोरनि मिजिंफोर आरो लुबैनायफोरखौ जाफुंहोनो थाखाय गोथार आरो सैथोजों खामानि मावगोन। दैमारिया सासे रोंगौथि गोनां राजखान्थिगिरि। बिथाङा सिगां 2016 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइसिम आसामनि फुड, सिभिल साप्लाइ आरो कनजुमार एफेयार्स मन्थ्रिनि बिबानाव दंमोन। 2025 मायथाइनि BTC बिसायख'थियाव बिथाङा उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द ST बियाबनिफ्राय UPPनि बिजाथि गबिन्द बसुमतारीखौ फेजेननानै सायख'जादों। BPFआ 40 मासिफोरनि गेजेराव मोन 28 मासि देरहानानै सोमोनांथावै मावफुंदों, जायनि जाहोनाव दैमारिखौ लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा एबा लेङाइ CEM महरै थिसननाय जायो। लोगोसे हाग्रामा महिलारीआ BTRनि गोदान गाहाय मावफुं सोद्रोमा CEM जायो। बाथि खौराङाव दङ आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 नि फिथाइखौ दिनै 10 अक्ट'बर खालि फुंनि 10:30 रिंगायाव फोसावनाय जागोन। आसाम सरकारा दिनै 10 अक्ट'बर खालि फुंनि 10:30 रिंगायाव थामथि थाखोनि मासिफोरनि थाखाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट थिसनथाइ आनजाद एडिआरइनि फिथाइखौ फोसावगोन। बे मावफारिया गासै आसामाव गोबां सोरखारि मासिफोरखौ सुफुंनो थाखाय हादोरसा थाखोनि थिसनथाइ आय'ग SLRCनि मोनसे गाहाय थिसनथाइ हाबाफारिनि बाहागो। बिजाथिफोरा गावनि आर'जलाइनि नम्बरजों लोगोसे गावनि पासवार्ड एबा जोनोमखौ होनानै slrc3.15online.org आव नम्बरखौ होनानै अनलाइन गावनि फिथाइखौ नायनो हागोन। द'थि खौराङाव दङ राजेन गहेना BJP दोलोनिफ्राय बिबान एंगारबाय, दोलोनि दैदेनगिरिखौ सोंखारिदों।
BJP दोलोनि गागि दैदेनगिरि आरो खेबब्रै नगावनि संसद राजेन गहेना दानि दैदेननाय आरो आसामखौ लानानै दिथा होनायनि सायाव गोख्रों गोजोननाय गैयैनि थाखाय दोलोखौ नागारदों। मोनसे बिबुंथिनि गेजेरजों गहेन बिथाङा बुङो दि दोलोआ असमियाफोरनि गाहाय सुथुर जाबाय आरो गिबि मन्थ्रिया हारसिङै थिरांथा लानायनि थाखाय सोंखारिदों। बिथाङा बुङो दि मोनसे ओनसोलारि दोलोआल' आसामनि लुबैनायखौ थारैनो दिन्थिनो हायो आरो थाबैनो मोनसे ओनसोलारि राजखान्थि आफादाव हाबनो हागोन होनना बोसोन होयो। 1992 मायथाइनिफ्राय नगाव बियाबनि थान्दै महरै खामानि मावबोनाय गहेना बेनि सिगां 2023 मायथाइयाव आसाम फुड एन्ड सिभिल साप्लाइ कर्परेसननि मासिगिरि बिबाननिफ्राय बिबान एंगारदोंमोन। बिथांनि बिबान एंगारनाया फैबाय थानाय बिसायख'थिनि सिगां आसामनि राजखान्थियारि थासारियाव मोनसे गोनां सोलायनायखौ दिन्थियो। स्निथि खौराङाव दङ एबसुआ गोलाव मावफुं जथुम खुंदों, गाहाय हाबाफारिफोर आरो दाबिफोरखौ फोसावदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ रङियानि हर दत्त बिराद दत्त हलआव जायगायारि, जिल्ला, फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालि कमिटिफोरनि बाहागो लानानै मोनसे गोलाव मावफुं जथुम खुंफुङो। बे जथुम्माया गोबां गोनांथार आयदानि सायाव थिरांथा लानायखौ खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 14 दिसेम्बर 2025आव थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय जीटी सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च आनजाद 2025। मिशन क्वालिटी एजुकेशननि सिङाव फरायसालि आरो फरायसालिमाफोराव केरियार बोसोन होनाय आरो थुलुंगा होनाय हाबाफारि। 6थि फारिलाइनि बायजोआव बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरनि थाखाय जर'खा टेट। 2025 मायथाइनि अक्ट'बर-नबेम्बर दानाव चिरां आरो उदालगुरियाव 13 बोसोर सिंनि हौवासा आरो 15 बोसोर सिंनि हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनाय। बड'फा एफसीआ हादोरारि थाखोआव AIFF लीग 2025 नि थाखाय क्वालिफाइ जायो। बड' गोजोन गोरोबथा 2020 खौ थाबैनो मावफुंनायनि थाखाय सावरायनायनि थाखाय भारत सरकारनिसिम खावलायनाय। जिल्ला गाहाय मावख'फोराव हानजा सुनाय हाबाफारि खुंफुंनाय जादोंमोन आरो गोरोबथाखौ मावफुंनाय आरो 6थि फारिलाइयाव 125थि सोदांनायखौ गनायथि होनो थाखाय गोदान दिल्लीयाव मोनसे दिन्थिफुंनाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। एबसुआ बुंदों दि बे खामानिफोरनि थांखिया 2020 मायथाइनि बर' गोरोबथानि सायाव सरकारनि रादायखौ थि खालामनाय।